गोथां गोथार गोदै जिसु ख्रिस्टनि मुङै बयखौबो खुलुमहरदों। अनजागा प्रियफोर दिनै बेबायदि भिडिअ लानानै फैदों जि भिडिअखौ नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायोब्ला गोबां बाथ्राखौ मोनथिनो हागोन। बेबायदि भिडिअखौ लानानै फैदों बेनो जाहैबाय जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्रा आरो लोगोसे पौलनि बुंनाय बाथ्रा। पौला बुंदों जाहैबाय माबायदि खामानि मावोब्ला माखौ मावोब्ला सोरगो रायजोखौ मोननो हानाय नङा बे बिसयाव पौला रोखायै मिथिहोदों आरो गाल फारसेहाय जिसु ख्रिस्टआ बुंदों, जिसु ख्रिस्टआ फोरोंदों माखौ मावोब्ला मा खालामोब्ला सोरगो रायजोखौ मोननो हागोन। जिसु ख्रिस्टआ रोखा रोखा बुंदों। दा बिसोर सानै बुंनाय बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों, माखासेफोरखौ बुंलांनो नाजादों। दा बेयावहाय नोंथांमोन साफ्रोमखौबो खावलायदों जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन जेन बाथ्राफोरखौ रोखा रोखायै मोजाङै बुजिहैजोबनो हायो। बयनिबो गोसोआव मोनसे साननाया रोखा, जेसेबांखि बुहुमाव थानाय जिथु धोरोमफोर दङ, मोनफ्रोमबो धोरोमनि सिन्था भाबना साननाय हनायफ्रा मोनसे, बे जाहैबाय मानसिया थैनायनि उनाव मोनसे जिरायग्रा जायगा दङ मानसिनि थाखाय, आरो बे जिरायग्रा जायगाखौनो सोरगो रायजो होननानै बुङो होननानै गोबां मानसिफोरा मोनथियो आरो साननानै लायो। आरो बेखौहाय फोथायनानैनो धोरोम गोबां मानसिफोरा खामानि मावगासिनो दङ, धोरोमनि मोजां खामानिफोरखौ मावगासिनो दङ। आरो धोरोमाव थानाय जाय धोरोमफोर दङ, बै धोरोमफोराव जायखौ इसोर होननानै फोथायो बैखौ खुलुमगासिनो दङ। आरो बेखौ खुलुमनाय सिबिनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे थैनायनि उनाव पुनर्जन्म, गोबां धोरोमफोर दङ पुनर्जन्म, जोनोमनि उनाव जोनोम, जोनोमनि उनाव जोनोम, मानसि जोनोम जानायनि साइकेल, मोस्रोम जानाय, एम्फौ जानाय, बायदि रोखोमनि जिब जुनारफोर जानाय, मानसि जानाय, गावनि मावनायनि सायावहाय जायो होननानै गोबां धोरोमफोरा गोबां आलादा स्टेटमेन्टफोरखौ होयो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेफोरबायदि स्टेटमेन्ट, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ आं बुंनो नागिराखै। नाथाय जोंनि जिथु ख्रिस्टियान, जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा साफ्रोमबो बेक्तिफोरहा जोंबो बेखौनो फोथायगौ जे जोङो सोरगो रायजोखौ मोननो हायो आरो बे सोरगो रायजोखौ जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जोङो मोनो होननानै जोङो मोनथियो। दा बाथ्राया जाहैबाय जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि उनाव, जिसु ख्रिस्टखौ जोङो नाजावोब्ला जोंनि पापफोरा, गासै दाय अपराधफोरा निमाहा होजायो आरो जोङो सोरगो रायजोखौ मोनो, बासायजानायखौ जोङो मोनो होननानै थोंजोङैनो जोङो फोथायखायो। नाथाय बाथ्राया जाहैबाय बासायजानायखौ मोनखांनायनि उनावहायबो जों जिहेतु जिसु ख्रिस्टखौ मोनबाय, जिसु ख्रिस्टखौ मोनखांनायनि उनावबो माखासे मावनांगौ खामानिफोर दङ जायखौ पौला रोखायै दिन्थिनानै होदों। जों जुदि गोरोन्थि मावोब्ला, जिसु ख्रिस्ट जि इसोर, बै इसोरनि हास्थायनाय बायदि खामानिखौ मावाब्ला सोरगो रायजोखौ मोननाय नङा। जितु जोङो सोरगो रायजोखौ मोननायनि जितु अधिकार दङ, बे अधिकारनिफ्राय जों गोमानानै थागोन। जों जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय आरो जिसु ख्रिस्टखौ नाजावनायखाय, बे इसोरखौ नाजावनायखाय जोङो इसोरनि बिसा जाबाय। नाथाय बिसा जानायनि जितु मोन्थाय अधिकार दङ, बे अधिकारखौ जोङो खोमानानै लागोन होननानै पौला रोखा खालामनानै होदों। दा बेयावहाय पौलनि जितु स्टेटमेन्ट, बे पौलनि स्टेटमेन्टखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों जे पौला मा बिसयाव बाथ्राखौ बुंदों, मा खामानि मावोब्ला, बबेखौ मावोब्ला सासे बेक्तिया सोरगो रायजोखौ मोननो हाया, बेखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायबाय। पौला सेथियावनो बुंदों जाहैबाय अधोरोमियाफोरा सोरगो रायजोखौ आवगायनो मोननाय नङा, एबा अधोरोमियाफोरा सोरगो रायजो मोननाय नङा होननानै पौला रोखायै बुंदों। आरो नैथियाव बुंदों जाहैबाय गाज्रिफोर, गाज्रि सुबुंफोर, गाज्रि खामानि मावग्राफोर, गाज्रिखौ हास्थायग्राफोर, गाज्रि होननानै सोदोब बाहायदों पौला। बेयावहाय गाज्रि होननाय लोगो लोगोनो स्पष्टयै जोङो मोनथिनो हादों दि गासैबो गाज्रि खामानि मावग्रा, गासै गाज्रिया बे गाज्रि सोदोबाव हाबनानै दङ। मोनफ्रोमबो गाज्रि, बेवहाय नैबे गाज्रि, बै गाज्रि, माबा मोनसे मुंखौ खारिनानै पौला बुङाखै। गाज्रि, गासै गाज्रिखौनो बेयाव सोनानै दोनदों। गाज्रि होननाय लोगो लोगोनो गासैबो गाज्रि खामानिया बेयावहाय हाबदों। बैबायदि गाज्रि खामानि मावग्रा बेक्तिफोरा सोरगो रायजोखौ मोननाय नङा होननानै पौला रोखायै बुंदों। बेनि उनाव थामथियाव पौला बुंदों जाहैबाय मुर्तिफोरखौ खुलुमग्राफोर। अनजाग्रा प्रियफोर, मुर्तिफोरखौ खुलुमग्राफोराबो सोरगो रायजो मोननाय नङा। दिनै बुहुमाव गोबां धोरोमफोर दङ, बै धोरोमफोरनि गेजेराव बिसोरबो सैथो होननानैनो गोबांखौ मुसुखा खालामनानै खुलुमगासिनो दङ। इसोरखौ खुलुमदों होननानै जायखौ बिथांमोना इसोर होननानै फोथायो, इसोर होननानै सानो, बैखौनो इसोर होननानै फोथायदों। नाथाय सैथो इसोरखौ सिनायनो हायाखै, सैथो इसोरखौ मोनाखै, बैसोर साफ्रोमबो सोरगो रायजोखौ मोननाय नङा होननानै पौला रोखायै मिथिहोदों। बिनि उनावहाय ब्रैथियाव पौला मिथिहोदों जाहैबाय जिनाहारि खालामग्राफोर, जिनाहारि खालामग्रा साफ्रोमबो बेक्तिफोराबो सोरगो रायजोखौ मोननाय नङा। बाथ्राखौ गुवारै बुजिसिनो थाखाय मोननै बाइबेल सिरि फरायनो हास्थायदों। माथाइनि 5:27 आरो 28 सिरि। नोंसोरो बे साबधान होनाय बाथ्राखौ खोनाबाय, जिनाहारि दाखालाम,
नाथाय आङो नोंसोरखौ होनो सोरबाया सासे हिन्जावखौ नायहरनानै जिनाहारि खालामनो लुबैब्लानो गोसोजों गोसो बे हिन्जावजों जिनाहारियाव थांनाय जागोन। अनजाग्रा प्रियफोर, जों गोबां बेलायाव मोदोमजों मोदोम सोमोन्दो लानाय, कमप्लिटलि सोमोन्दो लानाय बेखौल' केबल जिनाहारि होननानै गोबां मानसिफोरा बाथ्राखौ बाहायो। नाथाय बेयाव इसोरनि बोसोना जोंखौ रोखा खालामदों, सोरबा बेक्तिया गाज्रि नोजोरजों, गाज्रि मेगनजों जुदि सोरबा हौवाखौ, सोरबा आइजोखौ, सोरबा सिख्लाखौ, सोरबा सेंग्राखौ जुदि नायोब्ला, गोसोआव सानोब्ला बेनो गोसोआव जिनाहारि खालामनाय जायो होननानै इसोरनि बोसोना रोखा खालामदों। दा अनजाग्रा प्रियफोर, बे जिनाहारि खालामग्रा साफ्रोमबो बेक्तिफोरा सोरगो रायजोखौ मोननाय नङा होननानै इसोरनि बोसोना जोंखौ रोखा खालामदों। दा बिनि उनावहाय जोङो नुदों बाथियाव पौला बुंबावदों जाहैबाय हम'सेक्सुवेल। हम'सेक्सुवेलिटि जायफ्रा खालामो बिसोरबो सोरगो रायजोखौ मोननाय नङा। जेरैहाय एखे आथोन हौवाजों हौवा सेक्स गेलेनाय, हिन्जावजों हिन्जाव सेक्स गेलेनाय, आरो बे हम'सेक्सुवेलिटियावनो जुदि बुंदेरोब्ला माखासे मानसिफोर दङ जायफोरा जुनारफोरजोंबो सेक्स गेलेनाय, बेबायदि मानसिफोर दङ। अनजाग्रा प्रियफोर, बेफोरबायदि साफ्रोमबो बेक्तिफोरा सोरगो रायजोखौ मोननाय नङा। जेरैहाय जोङो नुनो मोन्दों सदम आरो गमरानि जिथु फोजोबस्रांजानाय, सदम आरो गमराया जोबस्रांनायनि गुबै जाहोनाबो बेनोमोन। सदम आरो गमरानि मानसिफोरा गाज्रि जाथारबायमोन, हम'सेक्सुवेलिटि खालामग्रा जाबायमोन, हौवाजों हौवा, हिन्जावजों हिन्जाव जिनाहारि खालामस्लायग्रा नोगोरमोन। अनजाग्रा प्रियफोर, हम'सेक्सुवेलिटि खालामनाय, मोनसे आथोनजों सेक्स खालामनाया इसोरनि नुनायाव गोबां गाज्रिथार आरो बियो सोरगो रायजोखौ मोननाय नङा। बेनि उनाव पौला बुंबावदों दथियाव, बेनो जाहैबाय खावग्राफोर। येस, खावग्राफोर साफ्रोमबो, देट मिन्स खावग्राफोर होननाय लोगो लोगोनो जोङो माखौ बुजियो? बे जाहैबाय सिखाव। थोंजोङैनो बुङोब्ला सिखावफोर, साफ्रोमबो खावग्राफोर। बेयाव सिखाव होननानै सोदोब बाहायाखै, नाथाय खावग्राफोर। आरो खावग्राफोर होननाय लोगो लोगोनो बेयाव गासैबो रोखोमनि खावनायफोरा हाबनानै दङ। जोङो सिखाव होनोब्ला सिखावखौल' बुजिब्ला जानाय नङा। सोरबा मानसिया सोरनिबा थाइसे गय खावदों, सोरनिबा माबा मोनसे फिथाइ सामथाइ खावदों, सोरनिबा रां रुफा खावदों, माबा मोनसे खावदों, बे खावग्राफोरा गासैबो बेयावनो गोग्लैनानै दङ। दा बेयावहाय साफ्रोमबो खावग्रा बेक्तिफोराबो सोरगो रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा एबा सोरगो रायजो मोननाय नङा। बेनि उनावहाय पौला स्निथियाव बुंदों जाहैबाय लुबैसुलाफोराबो सोरगो रायजोखौ मोननाय नङा। बे बिसयाव बबेबा मोनसे बेसादखौ लुबैनाय, बबेबा मुवाखौ लुबैनाय, बबेबा सोरखौबा लुबैनाय, माखौबा लुबैनाय, बे लुबैनायनि मुंखौ पौला बुङाखै, लुबैसुलाफोर होननानै बुंदों। आरो बे लुबैसुला होननायाव गोबां रोखोमनि लुबैनाय जानो हागौ। दिनै जोंनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन लुबैनायानो जाहैबाय थाखा फैसा, रां रुफाखौ लानानै बयहाबो मोनसे लुबैनाय गोबांहानो दङ आरो बे लुबैनायखौ लानानैनो गोबां फाफफोरखौ मावो। अनजाग्रा प्रियफोर, साफ्रोमबो लुबैसुला लुबैसुलिफोरा सोरगो रायजोखौ मोननो हानाय नङा। दा बेयावखाय बे लुबैनायनि बेलायाव जेसेबांखि लुबैनाय दङ, मानसिहा जा लुबैनायफोर थायो, बे लुबैनाया बेयावनो हाबनानै दङ। बिनि उनावहाय दाइनथियाव पौला बुंदोंमोन जाहैबाय फेग्लुंग्राफोर। पौला बेयावहाय स्पेसिफिक मोनसे मुंखौ खारिनानै होआखै। जौ फेग्राफोर, थांखु जाग्राफोर, गय जाग्राफोर, ड्राग्स जाग्राफोर, सिगारेट सोबग्राफोर, बेफोर सोदोबखौ बाहायाखै, नाथाय फेग्लुंग्राफोर होननानै बुंदों। दिनै बुहुमाव गोबां रोखोमनि बेसादफोर दङ, मुवाफोर दङ, जिखौ लोङोब्ला, जिखौ जायोब्ला मानसिया फेयो, एडिक्टेड जायो। बेयावखायनो पौला थोंजोङैनो बे बाथ्राखौ बुंदों, फेग्लुंग्राफोर, साफ्रोमबो फेग्लुंग्रा बेक्तिफोरा सोरगो रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा। जौआनो जाथों, बबेबा माबा मोनसे सिगारेट, बिरि, थांखुआनो जाथों, ड्राग्सआनो जाथों, हेर'इन जाथों, कुकिन जाथों, गिदिर गिथावना फेग्लुंग्रा जाथों, खम फेग्रा जाथों, गासैबो फेग्लुंग्रा, गासैबो फेग्रायानो मानसिखौ इसोरनिफ्राय गोजान खालामजोबगोन आरो सोरगो रायजोखौ मोननाय नङा। बेनि उनाव पौला बुंबावदों जाहैबाय, गुथियाव बुंबावदोंमोन निन्दिग्राफोर। बे जाहैबाय गुबुनखौ मुगैग्राफोर, गुबुनखौ ठाट्टा होग्राफोर, गुबुनखौ हेव खालामग्राफोर, गुबुनखौ अन्याय खालामग्राफोर, बे निन्दिग्राफोराव दङ। दिनै गोबां सुबुंफोर दङ, गोबां ख्रिस्टियानफोर दङ, गुबुनफोरखौ मुगैयो, गावनि रोंगौथिफोरखौ लानानै सोरजोंबा जिरायफाया, सोरबा धोनि मानसिया सोरबा गोरिब मानसिजों जिरायफायै, बेबायदि गोबां रोखोमनि मानसिफोरखौ नुनो मोन्दों। मानि थाखाय? हेव, मुगैनाय, निन्दिनायनि थाखाय। निन्दिग्राफोर, अनजाग्रा प्रियफोर, निन्दिग्राफोर साफ्रोमबो सुबुंफोराबो सोरगो रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा। बेनि उनाव पौला जोबथायाव बुंबावदोंमोन सेग्राफोर होननानै। सेग्राफोराबो सोरगो रायजोखौ मोननाय नङा होननानै। सेग्राफोर, बबेबा बेसादखौ सेनायनि बाथ्रा, मुवाखौ सेनायनि बाथ्राखौ बुङाखै, नाथाय सेग्राफोर होननानै
पौला बुंदों बे सेनायाव गोबां रोखोमनि सेनाया हाबगोन गासैबो सेनायफोरानो अनजाग्रा प्रियफोर बेयाव उदाहरन हिसाबै एग्जाम्पल हिसाबै बुंनो हास्थायदों जेरैहाय हा नारनाय हा सिमा गुबुननि हाखौ इसे इसे नारनाय सेनाय सोरनिबा धोनफोरखौ सेनाय नांज्लाय खमज्लाय खालामनानै सेख्रुबनानै लानाय बायदि रोखोमनि दङ बैफोरबायदि सेग्राफोराबो इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा पौला बेबायदि गासै 10टा व्यक्ति 10टा केरेक्टारनि व्यक्ति सुबुंफोरखौ बुंदों जाहैबाय जे बिसोरबायदि व्यक्तिफ्रा सोरगो रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा होननानै दिनै आंनि भिडिअखौ जायफ्रा नायगासिनो दङ नोंथाङा दान्दिसे सम आंनि भिडिअखौ पज खालामगोन आरो पज खालामनानै दान्दिसे सम नोंथाङा नोंथांनि जिउनि जाना थांनाय जाथायफोरखौ सिन्था खालामगोन नोंथांनि जिउआव मा जानानै थांखो नोंथांनि जिउआव मा जानानै दङ जिखौ पौला दिनै 10टा बाथ्रा बुंदों बे 10टा बाथ्राया नोंथांनियावबो बबेबा नम्बरफोरा बबेबा बाथ्राफोरा दं नामा जेरैहाय अधोरोमिया जानाय नोंथाङा सासे ख्रिस्टियाननि मुं लानानै दङ जिसु ख्रिस्टखौ नाजावदों नाथाय जिसु ख्रिस्टनि होनाय जिथु धोरोमनि खामानिफोर बे धोरोमनि खामानिखौ मोनसेबो मावाखै नैथियाव दङ गाज्रिफोर थामथियाव दङ मुर्तिफोरखौ खुलुमनायफोर ब्रैथियाव दङ जिनाहारि खालामग्राफोर बाथियाव दङ हमसेक्सुवेल खालामग्राफोर दथि दङ खावग्राफोर स्निथियाव दङ लुबैसुलाफोर दाइनथियाव दङ फेग्लुंग्राफोर गुथियाव दङ निन्दिग्राफोर जिथियाव दङ सेग्राफोर बेफोर गासै बाथ्राफोरनि गेजेराव बबेबा बाथ्रायाव बबेबा कलमाव बबेबा केटेगरियाव नोंथाङाबो गोग्लैना दंबायबायो नामा दान्दिसे सम बे बाथ्राखौ सानगोन आरो देहेन खालामगोन जुदि नोंथाङा बबेबा नम्बरजों लोगोसे दङब्ला दानो सम गावखौ सोलायनायनि अनजाग्रा प्रियफोर बेनि उनाव जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन जाहैबाय मा खालामोब्ला सोरगो रायजोखौ मोनो जिसु ख्रिस्टनि बुंनाय जिसु ख्रिस्टनि स्टेटमेन्टखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायबाय जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन जाहैबाय माथाइनि 5:3 जायफ्रा गाव गावखौ जिउआव हावरिया होननानै मिथिगौ बिसोरो बोर होजाग्रा मानोना सोरगो रायजोआ बिसोरनिनो आरोबाव माथाइनि 5:10 ओरैहाय बुंबावदों जायफ्रा धोरोमिया हाबा मावनानै नासयजादों बिसोरो बोर होजाग्रा सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो आरोबाव जिसु ख्रिस्टआ बुंदों माथाइनि 7:21 आंखौ अफोरबो होननानै गाबज्रिनाय साफ्रोमबो सोरगो रायजोआव हाबगोन बे नङा जायहा आंनि आफानि गोसो बादि मावगोन बिसोरल' हाबनो मोनगोन प्रेज द लर्ड अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रिस्टनि बुंनाय जिथु बाथ्रा बे बाथ्राखौबो नोंथांमोना मोनथिबाय माबायदि व्यक्तिफोरा सोरबायदि व्यक्तिफोरा सोरगो रायजोखौ मोननो हागोन अनजाग्रा प्रियफोर बे मोननै बाथ्रानि गेजेरजों जोङो मोनथिदों पौला बुंदों माबायदि खामानिखौ मावोब्ला सासे व्यक्तिया सोरगो रायजोखौ मोननाय नङा बेखौ दिन्थिदों आरो माबायदि खामानिखौ मावोब्ला सोरगो रायजोखौ मोनगोन जिसु ख्रिस्टआ बेखौबो जोंनो दिन्थिदों दा प्रियफोर साबधान जानि अरायबो जिसु ख्रिस्टनि बुंनाय बायदि जोङो मावनि जिसु ख्रिस्टआ जेरै हास्थायो जोंनि जिउआव जानायखौ बेबायदिखौ मावनि दे अब्ला प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसे बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों आइडियाखौ मोनदों आरो आशीर्बाद मोनदों होनना फोथायदों दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेजों दोनथ'नोसै इयुननि समाव फैफिनबावसिगोन प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ